खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय जों थांगोन दिनै खोन्था गोलाघाटाव जों बांसिनानो बहुत कम पार्टि थांनाय जायो बांसिनावनो जेनेबा 20 बिदिफोर ओमफ्राय दायो थांगोन गलाघाटाव ओमफ्राय दाउखौ नायलाय ओइया बहा अ खारिथाराव ओमफ्राय जों एबार थांनाया 40 जनसो जागोन खोमा 40 जननि बांसिनबो जानो हानाय थ' बहुत मोजां नांदों आरो जोंनि गामि समायना कदमगुरि गामि रमायना सारि सारि लामानि बिफां बागान लाजिबिलां जोङो दङ दायो लामायाव जोंहानि न'नि लामायाव गारि नेगासिनो बास गंनै फैगासिनो खमसे खम 40 जनसो जों मोसानो थांगोन गलाघाटाव दायो ओमफ्राय बिहुर पेपा ओमफ्राय गोदान बोसोरनि गासैनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय गोसो गोरबोनिफ्राय गानगा पिरिति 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 सिरा मिठा दय होइसे ना बर' हेगा कोनटु गान पिटिकिया गोसो दंब्ला पिटि गोसो दा गानगा 1 2 3 4 गोसो दंब्ला बुंना लाखादा थैस' थांस'नि जिउ नांजागोन तेरे तेरे गोसो दंब्ला बुंना लाखादा थैस' थांस'नि जिउ नांजागोन ओमफ्राय तेरे जिउनि Koi lagile buku tezui sage toya sili kolisa teroi roi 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 tulai sa roi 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 tulai sa sereng koi lagile buku tezui sage toya sili kolisa teroi गारि दाउ सफैनालाय टाइम पास ओरै दं आबो फैदो ममताय कोन एजन बर' एक्टरक फालपुआ आं लिंसार सोरां आरो थेर थेर सोरांखौनो गोसो गोमाम गोसोयो आङो गुस्थुआव मालाय सोरांफोरखौ आरो एक्ट्रेसखौबा सोरखौ मोजां मोनो एक्ट्रेसखौबा जेनेभार एक्ट्रेसखौ आं बेखौ गोसो थोयो अ माय गॉड एक्ट्रेसखौ गोसोयो बेया जेनेभार गोसोयो आरो नों आं फिरफिरा माइनावखौ गोसो थोयो आं नामा फिरफिरा नङा दे ओइ आरो हारसाफोरनि आं हारसा एक्टर एक्ट्रेसनि बारा नाम मिथिलाङासो दे ओमफ्राय आं जुबिनखौ मोजां मोनो बे सिंगारसो दा आं मा नाममोन सिगांनि एक्ट्रेस एसे सियामन्टिका इखौ मोजां मोनो आरे एक्ट्रेस तो नामै नाजानांग दे मैं एक्ट्रेसर आसामिस एक्ट्रेसफोर ना इमान नाम मिथिया मा डेन्जार नाम অসমীয়া নাম বিলাক বৰখা সৰখাতে বৰখা রানী আছে মোৰ ভাল লাগে আৰু কেছে নামে নাজানো মালাই नै হিসাब खालामसो माला बुंगासिनो एक्ट्रेस कुरा ओरै मोरमो थांसोनि जिउना लागोन तिरिरिं तिरिरिं ला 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 नारा माने रोंला होननानै खोन्थाना हो जाम्बि जा ममताजों पिटिकिजों सामि मोसासिगोन लाबो बेगफोरा दे बेग दे दे नासेक 1 हल सामे कले हल जितु जाना दे 1 2 3 4 आजा सामे मुर सामे आरो 1 सेन्देल खुलिबा লাগিব 1 2 3 दे आगत নহয় নিকান हो एकटा खुलि जो सेन्देल जे दे सेन्देल खुलिबि दिते 1 2 3 4 तेरी सल इफाल एकटा दुजन समान फाले जाब्रा 1 2 गाड़ी सेन काले 1 2 3 4 तेरी झलक सरफी खुली गल श्रीवल्ली सुकेगा नहीं साला तेरे दीदी सुकेगा नहीं साला दारी नहीं साला दारी नहीं साला अरे की बात जाम्बी क्या असले पुष्पा नाम है मेरा पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या
उसका नाम सुन के क्या फ्लावर समझा था क्या? उसका नाम साला हो गया फलाव सुन का है क्या? पुष्पा नाम है मेरा दाढ़ी नहीं है को पुष्पा नाम है मेरे नाम दाढ़ी नहीं साला. गाड़ी सफैबाय गाड़ी सफैबाय दे Lima menang dong. Lo pernah hitnang? Ami ahi pada Golaghat. No interest mata. Hah? No interest dong. Entry dong. Dengar gusu. Maya. So fainan naik berapa kasa beda? Soalnya. Sopinajak, ohanajak, dom gasum. Kamsi okasum jupne. Kira-kira delegasi ready. Tania selfie time. Salah di rumah aja yang harus ada pandang. Hai. Oh, mungkin hahaha enggak senang. Hamar dong. Berapa lo kuyur, berapa lo kuro? Dek kuri kuri kali sih dong. Itu sih dong, kuri. Kali sih deh. Kamu sih ngadang hadang. Ang dia gak ke bawah kan? Nauseous, believe me. Never had a lot of shit come easy. Had to work hard, struggle just to be me. Had to rise up just so they could see me. Did what I had to do just to feed me. And what was left over I put towards my dream. But the only thing in life that has meaning are the things you gotta work for. Believe me. Take your hands and play your own hands can land your own brand. And damn, I feel like no one takes accountability. It's not the credibility, baby. Tell you really what I show you.
এই গৌৰৱোজ্জ্বল শুভবাৰ্তাই আৰম্ভণি ঘটোৱাৰ বাবে আমি অসম চৰকাৰলৈ বিশেষভাৱে ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আশা প্ৰকাশ কৰিছোঁ মঞ্জুৰ কৰি আজি এই পৰিৱেশটো দিয়াৰ কাৰণে মই প্ৰথমে মই ওপৰৱালাজনক মই ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ তাৰপিছতে আমি নগৰীয় অভিভাৱকৰ শিক্ষাৰ্থীসকলক মই সঁচাকৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমি আমাৰ গোলাঘাট জিলা ক্ৰীড়া সন্থাৰ কিমান আমি অৰ্গেনাইজ কৰিব হয় তেওঁলোকক যাওঁ তেওঁলোক হ'লে ओंखाम जानो लाइन जादों सोर खोमादों हनै लाइन मा ओंख्रि थाय दालि बयलार आलु आयु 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 नमक चाहिए थोड़ा सा दे दो आयु बालु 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 गिदिर नांगौमोन आंनो जाबाय दे ভাজি দিব বাপৰে ভাল মাংস দিব থেংক ইউ বনাইছো गोथाव ना जानाया माथ्रबाबो नायहरनो सम गैबावसो गोखा नों बियो गोखासो जानो जा समायना आदाया गेम गेलेगोन ना खोथा मा गेलेगोन ना आं भलिबलसो गेलेयो
एबार न'सिम मा होनो आगान सुरनोसै लायसै लामा मोसाबायना नोंथांनिखौ ओइ जोंना सानैया नै बेजों मोसाथारा आरोलै जि गाज्रिखा बाय खोमादां सिरि आं दा खोन्थागोन दै न'आव थांनानै नैबेजों ओइ माबा ओइ सालायनो नैबे फैसा मोसाथारा थांसै एबार